खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो बड' जब निउसआव बरायग्रोनाय जाबाय आरो बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिनबाय लोगोफोर जोंहा गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय जोंहा डिसि कमिशनार लखिमपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंहा डिसि अफिसनिफ्राय रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों बे साख्रिनि एबा रिक्रुटमेन्टनि फैनायखौनो नोंथांमोननो आं खोन्थाहरनो सानदों एबा नोंथांमोननो मिथिहरनो सानदों नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय फरायनायफ्रा बेसे जानांगोन आरो नोंथांमोना सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन एबा अनलाइन ना अफलाइन एप्लाइ खालामनांगौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोना दासिमबो बड' जब निउस चेनेलखौ एबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रोदो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो सानफ्रामबो साख्रिनि रादाबखौ मोनबाय थानो हायो दायो आं नोंथांमोननो खोन्थानोसै लोगोफोर बे एडभार्टाइजमेन्ट फैनायखौ बे एडभार्टाइजमेन्टखौ आं नोंथांमोननो सिगाङावनो बुंखादोंमोन डिसि कमिशनार जोंहा माने डिपुटि कमिशनार लखिमपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंहा बे रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदोंमोन एडभार्टाइजमेन्टआ लोगोफोर 13 नभेम्बर 2020 बे एडभार्टाइजमेन्टआ ओंखारना फैदों लोगोफोर दायो नोंथांमोना बेखौ लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थानि बेखौ नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो थाखाय लोगोफोर नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामनांगौनो नोंथांमोना बे जबखौ अनलाइनैनो एप्लाइ खालामनो हागोन आं गिबियावनो दायो नोंथांमोननो खोन्थानोसै साख्रिनि नामा मा गिबि नाम नेम अफ द पस्ट माने साख्रिनि गिबि पस्टनि नामानो जोंहा दङ लोगोफोर बेहाय जारि खारक बे जारि खारक पस्टनि थाखाय नोंथांमोननि थाखाय माने बे रिक्रुटमेन्टआ ओंखारना फैदों बेनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 12,000 निफ्राय नोंथांमोना 52,000 सिम सेलारिखौ मोनहैगोन होनना बे बुंदों सेलारिखौबो मेनसन खालामखादों सेकेन्ड नाम्बार पस्टनि नामा लोगोफोर पियन दङ बे पियन पस्टनि थाखाय नोंथांमोननि सेलारिया बे एखेयानो 12,000 निफ्राय जागायनानै 52,000 सिम जाहैगोन होनना बे बुंदों सेलारिखौ ओमफ्राय थर्ड नाम्बार पस्टनि नामा जोंहा दङ बेहाय चौकीदार पस्टनि थाखाय जोंहा लोगोफोर साख्रिया फैदों सेलारियाबो सेम टु सेमानो 12,000 निफ्राय जागायनानै 52,000 सिम जागोननो फोर्थ नाम्बार पस्टनि नामा लोगोफोर दङ रुम बेरियार बे साख्रिनि थाखाय नोंथांमोननि सेलारियाबो सेम टु सेमानो बेहायबो 12,000 निफ्राय 52,000 सिम जाहैगोन होनना बे बुंदों सेलारिखौ दायो आं नोंथांमोननो खोन्थानोसै बे मोनब्रैयानो लोगोफोर बे मोनब्रै पस्टआनो जोंहा बे मोनब्रैथा माने साख्रिनि नामनि थाखाय जा रिक्रुटमेन्टआ फैदों दायो आं नोंथांमोननो खोन्थानि एलिजिबिलिटि एबा नोंथांमोननि बैसोखौ आं गिबियाव खोन्थाखानोसै नोंथांमोना 18 बोसोर जानाय जाथारनांगोन नोंथांमोना 18 बोसोरनि उन्दैसिनबा अब्ला एप्लाइ खालामनो हानाय नङा 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो हौवासा हिन्जावसा गासिबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन दायो आं नोंथांमोननो इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ खोन्थाखानोसै नोंथांमोननि फरायनाया जानांगोननो लोगोफोर क्लास 8 पास जानाय जानांगोननो अब्लानो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांमोना क्लास 8 पास जाबायबा अब्ला नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामना लाबानो जाबाय एप्लाइ अनलाइन खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनो नांगोन ना आं बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ एबा एप्लाइ अनलाइननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव चेक खालामबा नुनो मोनगोन एप्लाइ अनलाइन लिंक होनाय नोंथांमोना बेहाय थांनानै अनलाइन एप्लाइ खालामहैबानो जाबाय दा ओमफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव नोंथांमोना मा डकुमेन्ट्स होनो नांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि गिबियावनो नोंथांमोना नोंथांनि इडुकेसनेल सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनो नांगोन नोंनि बे क्लास 8 पास जानायनि बे मार्कशिटखौ नोंथांमोना होनो नांगोन बेजों लोगोसे एज प्रुफ हिसाबै नोंथांमोना एडमिट कार्डखौ होनो हागोन कास्ट सार्टिफिकेट नांगोननो ओमफ्राय मोनसे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ नोंथांमोना होनो नांगोन बेनिफ्राय नोंथांनि फट'ग्राफखौ नोंथाङा होनो नांगोननो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ नोंथांमोना बोरै बानाय मिथियाखैबा एबा मिथियाबा नोंथांमोना आं मोनसे भिडिअ बानायनानै होखादों एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डखौ माबोरै बानायो नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैबा नायबानो जाबाय आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों लोगोफोर जोंहा बे डिपुटि अफिसनि बे डिसि अफिसनिफ्राय फैनाय रिक्रुटमेन्टनि एप्लाइ अनलाइना जोंहा 16 नभेम्बर 2020 अनलाइन एप्लाइ सोलिदों दा जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय एप्लाइ अनलाइननिया 7 डिसेम्बराव जोंहा अनलाइन एप्लाइ जोबफैगोन दायो नोंथांमोना जुदि सोरबाफोर क्लास 8 पास जानानै दङबा एबा मेट्रिक पास जानानै दङबा नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो सानदोंबा एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय गोख्रैनो जोंहा लास्ट डेटआ जोंहा 7 डिसेम्बरावनो जोबफैगोन दायो ओमफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि सेलेक्सन प्रसेसआ माबोरै जागोन जोंहा लोगोफोर रिटेन एग्जाम लानाय जागोन होनना बे बुंखादों रिटेन एग्जामल' जागोन रिटेन एग्जामा जोंहा 100 मार्क्सनि थाखाय जागोन ओमफ्राय नोंथांमोननो 2 हर्स 2 घन्टा नोंथांमोननो समखौ होनाय जागोन आरो एग्जामनि थाखाय ओमफ्राय जोंहा बे साबजेक्टआ दङ जोंहा सिलेबासआ दङ एग्जामाव जेनेरेल नलेज इंलिश जेनेरेल इंलिश स्किल लेंगुवेज स्किल इन आसामिस बे मोनथाम साबजेक्टआव माने जोंहा एग्जामखौ लानाय जागोन मार्कखौबो मेनसन खालामदों जेनेरेल नलेजनि थाखाय 50 मार्क्स थागोन जेनेरेल इंलिशनि थाखाय 25 मार्क्स थागोन ओमफ्राय बे लेंगुवेज स्किल इन आसामिस बेनि थाखाय 25 मार्क्स बे मोनथाम साबजेक्टआव जोंहा माने एग्जामा जागोन आरो माने 50 मार्क्सनि थाखाय 100 मार्क्सनि थाखाय जा एग्जामखौ लानाय जादों आं दायो नोंथांमोननो खोन्थाजोबखाबाय लोगोफोर सेलेक्सन प्रसेसखौ माबोरै आरो एप्लाइ अनलाइनआ मालानिफ्राय जानायमोन बेखौबो नोंथांमोननो खोन्थाखाबाय आरो माबाफोर आंनि बे भिडिअ थालांनाय बायदि मोनदोंबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन एबा माबाफोर नोंथांमोना बुजियाखैबा बबेखौबाफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन एबा सोंहरनो हागोन
आरो नोंथांमोना दासिमबो बड' जब निउस चेनेल WhatsApp ग्रुपखौ जइन जायाखैबा जइन जानानै नोंथांमोना कुइसनफोर खालामहरनो हागोन आंनि WhatsAppआव। भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ गोख्रै मोनबाय थानो हायो। गोजोन्थों लोगोफोर।